नानिखौ नानिया ओंखाम उखैबायनो जोंना नालाय सफैबाय मेलाया दिनैनिफ्राय जागायबायनो सोर सोर फैयाखै फैदो दिनै जाबाय बैसागनि 1 तारिख बर'नि बाथ्रा दा इंराजि 19 दिनैनिफ्राय मेलाया जागायबाय ओमफ्राय जोङो मेला जागायनाया जागायाखै मिन्थिथ'वाखैमोन ओरै फुजा होनो फैदोंमोन आरो नै सेवारि थेवारि बायबाय जोङो ओमफ्राय माखासेयाथ' न'निफ्राय लाबोखादोंमोन नै फुजा खरसा सेवारि लाबाय जि गोजा लाबाय हनै मन्दिरा नुहुरहांबायानो मन्दिर मोखाङाव मेला नालाय बिदि दखान जाजोब्बाय आरो गारि पार्किं दोननो थाखाय नैबेयाव मा होनो गुवार एरिया दंखायो नै गारि पार्किंनि थाखाय नै दा लाखांबाय रेडि जाबाय ओमफ्राय थांसै दा नै मन्दिरनि गेटआ बै सन्देसाबाव हर मोख्रा जाजानो गिदों बियो बेखौसो खिथादों लोगोफोर मेलाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय फैदो सोर सोर फैयो नै मन्दिर मोखाङाव साफा बेबायदि दखान जेबो लाबोलायनाङा न'निफ्राय गोजाननिफोरा गाज्रिसो जायो बेयाव मोनखाजोबो नांगोन खर'आव नांगोन मोजां नायनानै थाबायनानै बारे लाइना गोलाव जाहांबायानो माथो दा जोङो खयथा सफैखो 10ता 15 सफैबाय जोङो नै दा नै मेरला दं बे मोख्रानिफ्राय सांग्रां जानानै लिरनाय दंखायो नै जेनजार मोख्रा दं बेयाव टिकेट काउन्टार आरो 3टा निबेदिता ब्रह्म मन्दिरा सफैबाय जों दा नै गोजौआव सावदोना गोजौआव ओरै फै ओरै दुखाथि खालामगोन ओरैबो दं नै मानसिया ओरै नै नानि फैलाय हामा आसिखौनो हामा आसिखौ अरो नैबे शिब मन्दिराव खुलुमसै दाना जों बरनालिखौबो ओंखारबाय नै जि गोजा खासिगोन आरो बैयाव गाथा दामसै आंखौ खेबलाय सोरबा बैनिफ्राय दा नै दा जोङो जि खान थांबाय नै आं सलायखौ बेयाव होखाबायमोनदां गैया ओरै हाजो गोजौआव थांबावनांगौ नोंसोर नैबेनो जाबाय आरो गाहाय मन्दिरा नै जोंना ड्रनबो गैया सनबो गैया बेबायदिनो खेबबाय आरो नै ओरैनिफ्राय हाबना ओरैनिफ्राय ओंखारबोबाय जोङो ओंखारनानै ओमफ्राय नैबे शिब मन्दिराव खुलुमबाय आरो बेयाव हाबाबो होयो हाबा होफैखांबाय आङो लोगोखौ होनदो
नै मांखिया फिसाखौ माबायदि बामनानै लायो नायदो ओरै गोजौआव दंबावोसो थांबावनांगौ बे फाख्रि दंफां गिदिर आरो बेयाव जि खानो नागिरदों दा आब'मोनहा खासिगोन आरो गोजौ गाखोलांसै दा नै जोङो गोजौ थाखोसिम गाखोलांनायाव थामसा गथ'आ गाखोनो हागोन ना हाया जाखो जोंना हनै बिसोर सिगां सिगां थांबाय आं भिडिअ बानायनायखाय एसे उन थाबायबाय आरो ससेयावनो मेंबाय माथो हास्राया बोरै बोरै थांजोबखांना गोजौआव थांगासिनो दा बिसोरखौबो एसे देखायनोसां आथिङा रम रम मोनबायलै दानो रम मोनबाय एफा गोजौआव थानांगौ दख'ना गोदान गानबोनानै जाला नैबे गथ'आ नै बेबायदियाव हमै हमै गाखोजागौमोन हनै गेलेलाबायो बियो उफु आरो उफुनो लोमजाजोबखानाय मानसिफ्रा मेंबाय हनै जरा जरा आखाइ हमलायनानै फैदों ओरै सिद्दाद्राय बेखायनो ओरै थांसै जोङो ओरैनो गोजाम ओरैजों गोदान बानायदों आरो नै बेबायदि नै मन्दिरा गाहायनिफ्राय बेबायदि भिउआ गोजौनिफ्राय गाहायनिफ्रायसो लांबाय जा मिन्थावखा रायलायनायफ्रानो उल्था जालाजोब्बाय नै नायदो होमबा ओइनोमोन मन्दिर गाहाया बिसोर सहैबावबायसो आं हले गाखोनो हाला हाय किउटी बेयावबो मन्दिर दं आरो बेयाव फैबाय जों सानजौनायखाय बिहिर जाहांबायानो बेयाव होग्रोदो नामा दे होदो ओरैबो मोनसे मन्दिर दंबावो ओइलाय दाना बैयाव गाहायाव हा सिङाव मन्दिर दङ बेयाव सावहैनोसैलाय आरो
गोजौथार ओमफ्राय नै लोगोफोर दा जोङो फुजा होखांबाय होखांनानै नैबे अन्थाइ थाफायाव दसे जिरायथ'नोसै बे खानाया खान्दो नानियाबो गोलैगोन बोरैबा बिमाया हमथाद' सेल्फि लानोसै जोङो दा फुजा होखांबाय नालाय होनदो नानि खानायखौ सिखारना होदोलै मोखांनिखौ कपजारे फसा जाबाय ने हाय सिखारदो खानाया फुजानि थालिर जानोसै जयग' होखांबाय दा माबा जयग' लायनो मावजियालै फुजा होखांबाय दा नै जोङो हाजो सायाव फुजा जानोसै थालिर नानि दांनानै जानो ना सिन्दुर नाङो नानियाबो जागासिनो दं नानि टेस्टि नानि कापोलफोरबो फैयो नै मालाय जरा जरा ओइ फटक लादों फट' लागासिनो इसोरो हनै फट' लानायाव खेबनां एसे स्माइल दोरानानि स्माइल फिसा फिसा मोनबाय ने खोमायाव हनै हायख'जोब्बाय ब्लाउसनि माबा लिरदों थांफाबा बायजोबगोन दखानखौनो बेखायनो बिमाया लायखुमाबाय नै देखायलाय ओरै केमेरायाव मोखांखौ नै सेसा फिसा ने दग फिसा ने जा मोजां Are you happy? Yes. Yes. I am so happy. I am too happy. सासे गलकप्पे जानो गलकप्पे नालाय मोजां नुथारदोंमोन बेयाव मोजां नुथारदोंमोन फट' लानोबा नै नानि मोना मांखिजों बेंक जाजोब्बाय ओमफ्राय माथो बुधबारखौ हरजोबखो दालाय नानिनो जाहोखांबाय मा अबस्था जायो आलुआखैनो जाला फुजा खांबाय लोगोफोर दसे जिरायखांबाय दायो थांसै नै Pretty Bonaki nasi goso जाबायहां गामिखौ लोगो मोनदों ब्लग बानायगासिनो देखाय दं नोंनि ब्लगा बोरो हाय चेनेला बुंनानै लाद' आंना जुगामि ब्लग्स आंना जुगामि ब्लग्सखौ साबसक्राइब खालामदो नोंथांमोना गोजोननाय थागोन आङो दिनैहाय जादोंना जायाखै नायफैनानै खिथाहरनो नागिरबाय मैया बे फन हरनायखाय गोसोखांनानै ओमफ्राय दाना बेहाबो सफैबाय नै लोगो मोनबाय आङो नोंनो दा थांनाय टाइमावसो खिन्थाहरनोसै होननानै खिन्थाहरदों जोंहाबो थांखांनानै मेला जादोंना जायाखै नायफैसै होनबाय ओमफ्राय दाना नायफैनायावनो लोगो मोनबाय आरो मेलायाथ' दिनैनिफ्राय जायोमोन नामा ओमफ्राय गैया दाबो जेबो जाथ'वाखै मालाबा फैफिनबावदो दखानदारिफोर फैयाखैनो ओंखायनो जाथ'वाखै दिनैनिफ्राय जानांगोन आरो टाइम मोनबा फैनोसै र' टाइम मोनो ना मोना नायनोसै दे होमबा ओमफ्राय बेसे गोबावसै दहायनो फैदों जों फुङावनो दसे जिरायबाय जों 8:30 ओंखारबोदों बाइकजों फैथारबायना बिसोरो बाइकजों फैबाय बिसोरो बेवाय नामा बेवाय नङा बिबोनांसो ए दे होमबा थांदो गाहायाव हाबखांबाय ना गाहायाव हाबखांबोबाय माखासे दंबावो दा थांनाय टाइमाव हाबनोसै औ दे
फट' खेबनाय आब'आ थानो हाला गोजौआव नानि मोनहाथ' अबाव थायोथाय नै बार मानसि बिहिर जाबाय दायो बेयाव मबाइल खावलाबायो फैसा खावलाबायो बेग खावलाबायो बेनिखायनो भिडिअ खालामला मबाइलखौ सोना लाथ'नोसै होनदो नै दहाय जों थांबा मानसियानो बेबायदि नङामोन डेन्जार मानसि जाबाय दा मानो ज' जाजोबदोंथाय बैयाव मा जादों बैयाव मानिबा ज' जाजोबबाय ए नै बेयाव फट' लानो नागिरदों जोङो दा थांसै दा नै मन्दिरखौ नागारलांबाय ओंखारलांसै बिराद गरम मोनबाय ओंखाम उखैबाय जल्दि थांसिगोन हा नानियाबो मेंबायनो बाम जाबावबायसोलै मनायानो मोननै जाबाय आंना दाना नानिया बामजाया होननाया बामजाबाय साला जाबाय नै गोथावथार माबायदि नानि गोथाव मैलाफ्रा नै गाखोबाय थांसै नै बेयाव थाफैजायो हाबा हुबा खालायनानै बेयाव मा होनोमोनलाय रिसिपसन खालामजायो भबन नानि न'आव थांसै ने नानिया मा बायखो